Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
morning ayu hai man please jebul jebul gande ma ayu hai man please jebul jebul gande ma kasima गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम दानिया जों गिबियावनो आं जोबोद साबायखर बावबाय आंखौ बेवहाय मान होनानै लिंनायनि थाखाय सन्मान होनायनि थाखाय आङो लोगोसेनो दिनै बे जौसाङाव सारजों गसंथानो मोननायनि थाखाय गावखौनो गोजोननाय मोनदों आरो प्रिन्सिपाल सारनिसिम साबायखर बावबाय गासै टिचार स्टाफ आरो बे फरायसालिनि मानगोनां मेलेमजिबि दैदेनगिरि नोंथांमोन लोगोसेनो बे हाबाफारियावहाय आंखौ थोजासे मदद खालामनाय आंजों रंजाफानाय मानगोनां स्टुडेन्टजों लोगोसे रायजोफोर नोंथांमोनखौ आंनि अननाय आरो सिबिनाय फिन बावहरफिननानै जाहाथे दिनै खोब मोजाङै जोबलांगोन बेखौ गसाइनि सेराव आसा लाखिनानै आंनि जिथु बे सुंद' हाबाफारि बेखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय होननानै फोसावबाय थेंक इउ गुड नाइट एन्ड गुड मर्निं थेंक इउ सो माच most energetic singer I have ever seen in my life. एसेबां energetic singer आं नुफेराखैमोन नैबे फार्स्ट नुफेरबाय आङो सारा गेजेरनिखौनो बावदों बिथाङा जेब्लायबो मोजां सिंगार जाबाय थानो हाथों बेनो आंनि मोनसे आर'ज गाबनाय रोजा रोजा साबायखर बिथां फुकन बर'निसिम जोङो बोसोरै बिदि प्रग्रामखौ खालामबाय थायो नाथाय बिथाङानो दिनैहाय जोंनि गासै इउ एन एकाडेमिनि स्टाफजों लोगोसे सामलायगिरिफोर मानावगिरि चेयारमेन बिथांजों लोगोसे लाफानानै गासै फरायसा गार्जेनफोर आरो खाथि खालानि रायजो राजाफोरखौहाय फैदों दिनैहाय लोगोसे जोंखौ रंजाहोदों आरो रियेल जे कालचारनि जे इन्जयमेन्ट बिथाङा बेखौ दिनै जोङो होबाय बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो मिजिंथिबावबाय बिथांखौ जों सानसे मालाबा मोनबावगोन आरो जिउआव बिथाङा साबसिननिफ्राय साबसिन जालांगोन गोजोन्थों बिथांनि थाखाय खेबसे आखाइ खबनानै हो